নির্বাচন অনির্বাচন কেবেংনানি বাগৈ তিনি চিনি প্রার্থী চিনি বরম গোনাং जोग যতনে লেখা गोरों চিনি যতনে খাসুকসা চিনি কই বনসং কই হিনি মানু চিনি কই চিনি রাজমাতা সাকা কই চিনি প্রজ্ঞা দেব বর্মা বিনো তিনি বুথারনানি হিनै দলसा आईपीएफ তিনি गुंडा তিনি गोलतिरा ओ कासो जों फाइमाने यागुलो आं किसा बुसकांगो तंगानि गारि आं बरनो नुखा आं बाबि माने गोलतिरानि किसु दिन आगे आईपीएफ তিনি किसु बरक चिनि राजकुमारी चिन बबागारानि दल फाइजा बरक से बबे मालाय हेनचिप रखायानि हनै किन्तु जों लाइ फाइमानि परे खानाका बिनि न खितानान बागंखा गोथां मासरम तुफा जों जागावनो ताइ माक खामरम जाखा हेंगांगाखाय आबोनि बागै जों नरका वानाले बुसकांनि जे संमारिव नर बोटिनाने बागै तियार तंदे जों स्राय स्राय काना सानाने नायो कोनो हमकी दमके सोनारे लगे लगे न महारानी बाजार जों बिक्षोभ मिছিল तिखलायका तिने थासिंग आनो फोन काइसारो सार जों बिक्षोभ मिছিল तिखलायो जों अतेटे खायनाय रंनो नायतो गति खलायनाय नि आनो साहरो जों बरं न नायतो तिखलायनाय आईपीएफ तिखायनाय रंना आं दोसिनानै नाया अ खरंनि खर काम जे लामा कासुनाय जे मन्त्री बरं न दागुंनाय बरं न बचंनाय रिवानो सालसा इलेक्शन त्रिपाय खेरेगै तिखलायनाय खेरेगै जों बलंग 22 বছর तंगै फाइका अनेक किसु उनकोनो जों मथनै उनको जों उनको खिपा एनएलएफटी बाय जों कगलायखा जोंनो सकमै खिमनाखौ सकमै मालिया लास्ट पइन्ट जों ताखु बाय ताखु कथालायखा जों ताबो थानसांलायखा पीवाईपीसी खायलायखा जारा तिनिको खायनाय जों जेसेबानो खायदे अर राजनीतिनि कगिया चिनि 184 जना राजा राजत्व खायका चिनो हानो ओ बंशनि से कायसा राजकुमारी बिलै ब साबा एटा खायका चिनि दफानि बरं ना खायका ना बिलै वानसा खाया ना बिलै तांगै खायना ना नरक जलियादा अमरा हाइसे लासिमा सिनजा ताइ छापनि तंसिन तिप्रा सारंनि साला नरक ताखुग्र चिनि राजानि बंश चिनि राजकुमारी न जोंनो एटेक खायो जों लासिना सिंलियादा যতন খানাंगनि दरकार যতन खानांगनि नरक बसकांनि जे संमारिव नरकनि जे खानांगनि नरक जे चिनि राजकुमारनि कोन याक्सिनबो भोट दिवै बन कप्राय खालायो दिल्ली रहरै चिनि दफानि कप्राय नरक बर मैदाननि कप आमतानि कप नम्बर बर सारि दे मोसक सावैनो जतन न आनि खाका हाम ताइ हाम जमा याफरै आनि कगर न मथाका खुलुमबाय खा जतन